Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर दिनै बावखुंग्रि हाजो गाखोनो फैबाय जोङो. भिडिअ ब्लगारसो नामा जोङो? बावखुंग्रि. नों बेखौ लाफानामोन बे रायजोजों नुनांगौमोन. मानो बादों नामा थाबायनो? मेंजोब्बाय गाहायाव थाबोबाय बियो खालामाखै मेंदोंदां बिदिनो मेङाखै बोरै सासे गथ'आ फैदों नै हालासिबाय गथ'आ माबायदि मोनदों दा मेंबाय नै बे सासे आमोखायाबो माबायदि मोनदों जेबो नङा मेङाखै लोगोफोर आङो बावखुंग्रि हाजो गाखोफैयैया बिराद गोबाव जाबायमोन आं क्लास 9 फरायनाय समावनो गाखोफैदोंमोन ओमफ्राय गाखोनो हानाय नंलासो सानदोंमोन आं खुनुरुखुमैबाबो गाखोनो हादों बारा मेंनाय मोनाखै आङो लोगोफोर एसे थांबावबानो आङो गोजौसिम सौहैसिगोन आरो Pancet sebelah. Neng mengakhir nengah? आङो मेंबाय जिनो लुबैनाया जाला सिगाङाव गोदान थांफिनसै जोङो लोगोफोर जा मोजां नुदोंमोन बेयाव केमेराया लाइट दंना दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे लोगोफोर बाय बाय